खुलुमबाय गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै समबार बाराय नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां, सानावनो सिखाव हाबदों, बयबो सांग्रां जा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि गुरुपेला आउटपस्ट थानानि सिङाव थानाय बरबादा गामियावहाय सानावनो सिखाव हाबदों। मानसि गैयैखौ खाबु लानानै बिदिनो फिसा फिसा माल फानफैग्रा, कारेन्ट बिल नायफैदों होननानै बुंग्रा आरो बेबायदिनो मागिग्रा आरो साधुफोर जानानै फैयो। बेबायदि मानसिफोर फैयोब्ला नोंथांमोनहा रावखौबो न'आव दाहाबहो आरो गामियाव दाहाबहो। बेबायदिनो गोबां जायगायावहाय लुथिनाय खामानिया जागासिनो दं क'क्राझार जिल्लायाव। बेनिखायनो गासैबो सांग्रां जा। दिनै साननि 12:30 रिंगासोआवहाय पबित्र नार्जारिनि न'आवहाय न'नि साबि आरो बाक्सुनि थालाफोरखौहाय एरखावनानै पबित्र नार्जारिनिफ्राय 25,000 रां आरो थिंख्लिनि 15,000सो रां आरो बिसिनिफ्राय 20,000 रां आरो जरानै खोमानि सना, आखाइनि आसान जरासे आरो दख'ना गांब्रैसो साबि एरखावनानै लाङो आरो लोगोसे आधार कार्ड, पेन कार्ड बेफोरखौबो लांनाय जायो। गासै 55,000 नोगोद रांखौ लांनाय जादों। दिनै न'खरनि मानसिया बेसेबा गेदेर दुखुआव गोग्लैनानै दङ। बेबायदिनो न'खरनि मानसिफोरा गासै हिनजावसाफोरा माइ गायनो थांदोंमोन आरो पबित्र नार्जारियाबो दखानाव दंहैयोमोन। मानसि गैयिखौ खाबु लानानै दिनैहाय सिखावा 55,000 रां आरो गोबां सना आरो सि जोम आरो गोबां डकुमेन्टसफोरखौ लांनाय जाबाय। बेयो जोबोद दुखुनांथाव खौरां। बेनिखायनो सोरबाफोर रां आरो खावरिफोर दङब्ला न'आव दोनालासैनो मानसिफोर गैयाब्ला लोगोसे लांफानाया गाहाम। दिनैनि बे घटनानि एसे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनाय जाबाय। नै एसे नायनानै लादो। बुंनायसाय जानो सना लांबाय जरानै फैसाया बेनो फाननाया बेसेबांमोन आंनावबो माबामोन 20,000नि बारा दंमोन। नै थिंख्लियावबो नोंसोर बहा थाङामोन? दखानाव थांबायमोन। बे बान्दोखैबाय। मा लांखो? सना जरानै फैसा आंनाव 20,000 आंनाव 25 आरो थिंख्लिनि दोननाय थिंख्लियाव 40,000। दिनै फैगौ लकसभा आरो राज्य सभानि इलेक्सनखौ बिथा लाखिनानै आम आदमी पार्टीआ जुथुम मेल खुंदों। बेवहाय गोबां मानसिफ्रानो लोगो लाफैदों। गासै हालुवा, इन्जिनियार, डक्टर आरो गोबां इडुकेटेड मानसिफोरा बेवहाय सावरायनाय जादों। गुजरातखौहाय बोरैहाय जौगाथाय होनो बिनि सोमोन्दै आम आदमी पार्टीआ सावरायदों आरो गासै सोंलाय फिनलायबो खालामनाय जादों। गुजरातनि आहमेदाबादनि टाउन हलावहाय बे जुथुमनायखौ लानाय जादोंमोन। गोबां इडुकेटेड मानसिफ्रा बे मेलावहाय लोगो लानानै मेलखौ जाफुंसार होदों आरो आम आदमीनि गासै बिथांखियावहाय बिथांमोनहा बुंदों बाबा साहेब आरो भगवत सिंहनि सिमांखौ फुरा खालामनानैसो नागारगोन होननानै आम आदमीनि पार्टीनि सुबुंफोरा प्रेस मिटनि गेजेरजों दिनैहाय बिथांमोनहा बुंदों आरो अरविंद केजरीवाल बिथाङा बिबुंथि लाखिनानै बुंदों आङो दिनैहाय मेनिफेस्ट'नि सायाव फोथाया, आङो जेखौ बुङो दिनै मावो होननानै बिथाङा रोखायै बुंदों आरो बेयावहाय गोबां इडुकेटेड मानसिफ्रा आरो साधारन मानसिफोरा गावबा गावनि बिबुंथिखौ लाखिदों आरो बे बिबुंथिनि गासै फिननायफोरखौ अरविंद केजरीवाला मावजोबगोन होननानै खौरां आरो गिरिफोरनि गेजेराव आरो प्रेस मिटनि गेजेरजों बिथाङा फोसावदों। आरोबाव मोनसे दुखुनांथाव खौरां, बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारानि बियाबनि 62 नं सबनकाटा बिसिडिसिनि चेयारमेन राजु दैमारिखौहाय मासिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बिथाङा बुंदों मिथियालासिनो, जेबो जाहोनखौ मिथियालासिनो दिनै आंखौ बोख्लायबाय। बे खामानिया दानि एमसिएलए खाथिराम बर'नि जानो हागौ होननानै बिथाङा बुंदों।
बिथाङा दिनैहाय आंखौ मा जाहोननि थाखाय बोख्लायखो आङो मिथिनो मोनाखिसै। जुदि आं सासे चेयारमेनखौनो बेबायदि खालामबायब्ला सोलायनायनि मुङावहाय बिथांमोनहा दिनैहाय गोदान सरकार दानायावहाय आङो सिगांनिफ्रायनो मदद होबोदोंमोन। दिनै आं चेयारमेनखौनो बेबायदि खालामबायब्ला दिनैहाय साधारन मानसिफोरखौ माबायदि खालामबावगोन इउपिपिएल हानजाया होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुङो। आंनि अनगायै दिनैहाय नखल बर'नो आंनि बे चेयारमेन बिबानखौहाय आंनिफ्राय दानस्लायनानै होबाय होननानै बिथाङा बुंदों। दिनै एपिएसएलसीआ दिनैहाय कार्बि आंलंआव आसाम सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। कार्बि आंलं एबा ट्राइबेल सुबुंफोरा धरना होदों। बिथांमोनहा बिजेपि सरकार हाय रि-इलेक्सन खालामफिननांगौ होननानै बिथांमोनहा धरना होदों। जोंनो सान्थि नांगौ होननानै बिथांमोनहा धरना होदों। बेखौनो एपिएससिनि हानजानि दैदेननायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। बियो मोनसे आसाम ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जोबोद दुखु नांथाव बाथ्रा। बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों। गावनि अट'नमास काउन्सिल थासेयावबो दिनै बिजेपि सरकार जानायनि जाहोनाव बेबायदि खालामबाय होननानै बिथांमोनहा बुंदों। आरो दुलिराम रंहांनि हेंथायै बिथांमोनहा दुलिराम रंहां गो बेक बिजेपि सरकार हाय होननानै बिथांमोनहा धरना होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय।